हेलो फ्रेंड्स खबर सबर मोजां ना आं दा क'क्राझाराव दं आरो ओमफ्राय दिनैथ' भटनि दिन दिनै आंबो बोथोरखौ मिथिया माबायदि जागोन आरो गारिफ्रा माबायदि खारगोन दा क'क्राझार सिटियाव थांनानै टाउनाव थांनानै माबायदि रिएक्सन जायो नायनोसै आंबोथ' बारा मिथिया दा फुङाव खेबनाय जादों फुंनि 6 बाजियाव खेबदों दा नोंथांमोना ब्लगखौ नायदो आरो स्किप दा खालाम ब्लगखौ जोबजासिम नाय अन्नानै बिदिब्ला आं फुङाव खेबनाय हिसाबै गुड मर्निं बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरनाय जाबाय मानोना आं दा फुङाव खेबदों दा नैबे शुट लानाया फुङाव लानाय जादों स' बेखायनो गुड मर्निं होनहरबाय आं बयनिसिमबो दा ब्लगखौ नायलांदो नोंथांमोना माने थाबायगासिनो लोगोफोर ओरै क'क्राझारजोंनो ओरै लामाजों ओमफ्राय हादानपारा हाबनाय लामाजों ड्रेसखौ सोलायना फैफिनबाय आं नैबे आंना टि सार्टआ बिराद लाखि बेखायनो बेखौ बिराद गानो सोलायनानै ड्रेसखौ सोलायना फैफिनबाय माबायाव बेरायनोसै मा होनो बे माबा चिल्ड्रेन पार्कआव क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्क दा आं बे क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव दंफैयो आरो पार्क होननानै माबा सेंग्राफ्राबो बेरायफैयो बिदिनो गासिबो बेरायजोबो आरो नामावल' ओरैनो चिल्ड्रेन पार्क आरो गथ'फ्रा बांसिन बेरायो खोमा बारा फैनायबो जाया दै दं ओरै फुख्रि दं मोजां जायगाया फिसाबाबो एसे मोजां बानायदों स्टेन्डार्ड बेरायनो बिराद मोजां जायगाया पारफेक्ट प्लेस बिदिनो बेरायनायाव आरो दा टाइमा जादों फुंबिलिनि 7:30 पार्कआव दंफैयो मोजां जायगायालाय नै दालां दंबावोसो हेभिखा दालाङा दै गेजेराव लायबाव फिसा फिसानो गथ'फोरा जा मोजां गेलेयो खोमा
भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामदो अननानै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय